बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 एप्रिल 2020 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। नाजानाय थायोब्ला मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। थांखांनाय जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ मोजां मोननाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि बोसोन मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव गुबुननि बोसोन लायोब्ला मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। हरखाबै गोबां रांखावरियारि एबा धोननि मुलाम्फा मोननो हागौ। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। हाखावदारा जायोब्ला खहाबो जानो हागौ। गोसोखौ हमथानानै गुबुनजों रायज्लायोब्ला मोजां। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांनि आंखाल जानाय नङा। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि बाथ्राखौ खोनासंनो बागोन। रांखावरियाव मोजां। अदेबानि खरसायाबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिया आद्रा थागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ लोरबां मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। समाजाव मान मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। खामानियाव हांगा दावरा खालामोब्ला खहाबो जानो हागौ। रांखावरियाव मोजां। नाथाय फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों सानै हयै बाथ्राखौ बुंनाया गाहाम। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। राजखान्थिगिरिफोरा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबै मावफुंनो हागोन।
गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मोजां साननो रोंनाय नङा। सोरजोंब्ला एना एनि फैनो हागौ। गुबुननि बाथ्राखौ खोनासङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा दावबायहैनांगौब्ला दिनै बे दावबायनाय हाबाफारिखौ दोनथ'नायानो गाहाम। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। साखाथि फाखाथि सुथुरा बांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सुथुरा खहा खालामनो नाजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ हाखा दावरा खालामोब्ला गोबां खहा जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि बोसोन लानानै खामानि मावोब्ला मुलाम्फा जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम। बिमा बिफाखौ सिबियोब्ला मोजां बोर मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि मोजां खौरां मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। अदेबानि लुबैनायाबो बांसोगारगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि बाथ्राखौ खोनासंनानै खामानि मावोब्ला इयुनाव मुलाम्फा बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै गोजोन्थों।